नैबे माबा दङ नै बेदर दङ बेवहाय दालि दे नैबे दालि नैबे लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर हो दे बेखौहाय माबादो जानो र' दै दंबावो ओमफ्राय नैबे माबा दङ नै बेदर दङ बेवहाय दालि दे नैबे दालि नैबे लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर हो दे बेखौहाय माबादो जानो र' दै दंबावो ओमफ्राय नैबे माबा दङ नै बेदर दङ बेवहाय दालि दे नैबे दालि नैबे लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर हो दे बेखौहाय माबादो जानो र' दै दंबावो ओमफ्राय नैबे माबा दङ नै बेदर दङ बेवहाय दालि दे नैबे दालि नैबे लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर हो दे बेखौहाय माबादो जानो र' दै दंबावो ओमफ्राय नैबे माबा दङ नै बेदर दङ बेवहाय दालि दे नैबे दालि नैबे लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर हो दे बेखौहाय माबादो जानो र' दै दंबावो